खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरनि सोरखारि नङै गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा फिन सोमावसारनाय हाबाफारि लादों बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनानै होनाय आरो फोरोंगिरिफोरनोबो सोरखारि थिसनलाय होनायनि दाबिखौ लानानैनो बिथांमोनहा गोख्रोङै सोमावसारदों बिटिआरनि सोरखारि नङै गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि बे सोमावसारनायखौ MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बिटिसि सोरखारनि जानानै लोगो हमफैदों लोगो हमनानै लरेन्स इस्लारि बिथाङा बुंथिदों दि बिटिआरनि फोरोंगिरिनि जेंनाफोरखौ लानानै सोरखारजों सावरायलायनाया जागासिनो दङ आरो एसेम्ब्लियावबो पुटआप खालामनाय जादों लोगोसे गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय बायदियै जेबो कन्डिशन गैयालासे सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखायबो खनले आसाम सोरखारखौ खावलायदों होननानै फोरमायथियो लोगोसे बिटिआरनि सोरखारि नङै फोरोंगिरिफोरनि मेमोरेन्डाम गथायनायखौबो बिटिसि सोरखारनि जानानै आजावो बिथां लरेन्स इस्लारिया आरो डिसेम्बर दाननि गिबि सप्तायाव प्रमद बर' बिथाङा सावरायनो थाखाय बिटिआरनि सोरखारि नङै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लिंहरदों होननानैबो फोरमायथियो गुबुन फारसेथिं सोरखारि नङै फोरोंगिरिफ्रा बुंथियो दि डिसेम्बर दाननि गिबि सप्तायाव प्रमद बर' बिथाङा फोरोंगिरिफोरखौ सावरायनो लिंहरदों होननाया जाहाथे खोथाल' जानानै थाङा जि खोथा होदों बे खोथाखौ लाखिहोनानैबो प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावोदि थांनाय 20-30 बोसोरनिफ्रायनो फोरोंगिरिफ्रा दान बान्था मोनालासे भेन्सार फरायसालिफोराव फोरोंबोगासिनो दङ बेनिखायनो 6.3 दफाखौ सुफुंनो थाखाय थाबैनो आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा राहा लानांगौ होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो निउ इडुकेसन पलिसि जानायनि सिगांनो सोरखारि खालामनानै होनो थाखायबो दाबि खालामो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदों दि प्रमद बर' बिथाङा जेब्ला एबसुआव दंमोन अब्ला बिटिआरनि फोरोंगिरिनि जेंनाफोरनि सोमोन्दै गोबां खोथा बुंथिदोंमोन आरो बे सायख'थिनि सिगां रादाय होदोंमोन दि बिटिआरनि सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायानो बिथांनि गिबिसिन खामानि जागोन होननानै बेफोरनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदोंमोन दि 6 दाननि गेजेरावनो फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जागोन होननानै नाथाय दिनैसिमबो बेनि खामानिखौ मावाखै फोरोंगिरि गौथुमा गोबां खेब सोमावसारनायावबो प्रमद बर' बिथाङा मिडियानि गेजेरजों फंसेबो जेबो फोरमायथियाखै जायनि थाखाय बिथांनि फारसे फोथायनाया खम जालांदों होननानै बुंथियो फोरोंगिरि गौथुमा बेनि अनगायैबो एबसु आरो थुनलाइ आफादा सोरखारि नङै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ सिगां मदद होदोंमोन नाथाय दा बिथांमोनहाबो सिरियै दं बेनि अनगायैबो थांनाय 17 आरो 18 नभेम्बराव बिटिसि रां बावजा जथुम्मा जानायाव MLA देरहासात बसुमतारिया बिटिआरनि फोरोंगिरिनि जेंनाफोरखौ लानानै पुटआप खालामदोंमोन नाथाय बिटिसि सोरखारा बिथांनि पुटआप खालामनायखौ मदद खालामाखै आरो गनायनानै लायाखै होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा जाय समाव आसाम सोरखारा रायजोआव बोसोराव 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि रादाय होदों बे समाव नीति आय'गा SDC आर्बान इन्डेक्सखौ फोसावनानै होबाय SDC आर्बान इन्डेक्सनि गेजेरजों बबे नोगोरा बेसेबां जौगानाय बेखौ फोसावनानै होनाय जायो आरो SDC आर्बान इन्डेक्सनि बायदिब्ला आसामा बयनिख्रुइबो गाज्रिसिननि फारियावसो दङ भारतनि मोन 56 नोगोरफोरनि गेजेराव मोन 15 पइन्टखौ लानानै मोनसे नोगोरा बेसेबां जौगानाय बेखौ नायबिजिरनाया जायो जेरै मोनसे नोगोराव बेसेबां मोजां साख्रि होनो हादों बेसेबां गरिब नखर दङ बेसेबां सुबुङा उखैनांदों रांखान्थि जौगानाया माबायदि बेफोरनि अनगायैबो बोथोरखौ मोजां लाखिनाय हौवा आरो हिन्जावखौ समान नोजोरजों नायनाय गोजोन आरो बिजिरनाय एबा जास्टिस मोननो हानाय गुन गोनां सोलोंथाइ होनो हानाय बायदि बायदि गासै मोन 15नि सायाव बिथा खालामनानैनो बे रिपर्टखौ दिहुननाय जायो नीति आय'गा भारतनि मोन 56 सिटिनि गेजेराव मोन 15 पइन्टनि सायाव नायबिजिरनानै बबे सिटिया बेसेबां जौगानाय बेनि सायाव रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला सिमलाया टप रेंकखौ मोननो हादों 100नि मादाव 75.5 स्कर मोननो हादों बेनि उनाव दङ कयम्बेटर 73.29 स्कर मोननो हादों बेनि उनाव दङ तिरुवनन्तपुरम आरो चंडीगढ़ मोन्नैबो सिटिया 72.36 स्कर मोननो हादों बेनि उनाव कोची 72.29 स्कर मोननो हादों बे मोनबा नोगोरा टप 5 रेंकखौ आवग्रिनो हादों गुबुन फारसेथिं बयनिख्रुइबो खमसिन स्कर मोननो हानाय मोनबा नोगोरनि मादाव आसामनि गुवाहाटीआबो मोनसे बयनिख्रुइबो खमसिन स्कर मोननाया जाहैबाय धनबाद 52.43 स्कर गुवाहाटीनिया 55.79
पाटनानिया 57.29। बेनि अनगायैबो भारतनि मोन 56 नोगोरनि सायाव मोजां साख्रि होनो हानाय आरो नांगौबायदि इक'नमिक ग्रथ एबा रांखान्थि जौगानाय लाबोनो हानायनि सायावबो नीति आय'गा रिपर्ट दिहुननानै होदों। रिपर्टनि बायदिब्ला बेंगालुरुआनो बयनिख्रुइबो साबसिन नोगोर जाय मोजां साख्रि होनो हादों आरो मोजां रांखान्थि जौगानाय लाबोनो हादों। मोजां साख्रि होनोब्ला माबा मोनसे खामानिनि थाखाय नांगौबायदि रां होनाय आरो बेकार जेंनाखौ खम खालामनाय लोगोसे मोजां थासारियाव खामानि मावनो हानाय आबहावा थानाय। बेंगालुरुआ 100नि मादाव 79 स्कर मोननो हादों। बेनि उनाव छत्तीसगढ़नि राजथावनि रायपुरा 64 स्कर मोननो हादों। देहरादुन आरो पानाजिया 59 स्कर मोननो हादों। गुबुन फारसेथिं मोजां साख्रि होनो हानाय आरो रांखान्थि जौगानाय लाबोनो हानाय नोगोरफोरनि मादाव बयनिख्रुइबो खमसिन स्करखौ कलकाताया मोननो हादों। 100नि मादाव खालि 3 पइन्टल' मोननो हादों। अल बिटिआर डिजिटेल मिडिया एस'सिएशना बाक्सानि सुख्लाय सेरफाङाव एस'सिएशननि जोनोम सान फालिदों आरो बे हाबाफारियाव इएम रनेन्द्र नार्जारि बिथांजों लोगोसे माखासे MCLAफोर आरो गोबां खौरांगिरिफ्रा बाहागो लादोंमोन आरो वार्कशप खालामदों। अल बिटिआर डिजिटेल मिडिया एस'सिएशननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा माखासे खोथा फोरमायथिदों दि खौरांगिरिफ्रा खौसेथि जानाया गोनां। खौसेथि जानानै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो नांगोन। रायजो राजानि खोथा बुंथिनो नांगोन। मानोना गोबां समाव गोबां जायगायाव खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथाया जानानै थाङो। बेनि अनगायैबो माखासे जाख्लग्रा आरो गोहो लुबैसुला राजखान्थि दैदेनगिरिफोरा आरो अफिसारफोरा खौरांगिरिफोरखौ गावसोरनि आथिं सिङाव दोननो नागिरो। नाथाय गासैबो खौरांगिरिफोरानो बिथांमोननि आथिं सिङाव थाग्रा नङा आरो गासैबो खौरांगिरिफोरानो बायजाग्रा नङा होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे माब्लाबाबो जाख्लनायखौ सहायनाय जानाय नङा होननानै जाख्लग्रा दैदेनगिरि आरो गोहो लुबैसुला दैदेनगिरिफोरखौबो सांग्रांथि होबावो बिथांमोनहा। गसाइगाव फरायसालिमानि सासे फोरोंगिरिया गावनि फरायसुलिखौ रांनि लुबैथि होनानै गावजों गाज्रि सोमोन्दो लाखिनो नागिरनायनि हेंथायै थांनाय 24 नबेम्बराव 6 घन्टा खुद्रिसारनायनि उनाव फिन फरायसाफोरा मैया सोमावसारनाय हाबाफारि लाबावदों आरो दुथां फोरोंगिरि जयनाल आबिदिनखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। कलेजनि अथ'रिटिफोरा थाबैनो मिटिं खुंनानै इंलिश डिपार्टमेन्टनि हेड अफ डिपार्टमेन्ट जयनाल आबिदिनखौ थाबैनो सासपेन्ड खालामनो थाखाय फरायसाफोरा कलेजनि प्रिन्सिपालनि अफिसनि मोखाङाव सोमावसारदों आरो प्रिन्सिपाल डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी बिथांनो मेम'रेन्डाम गथायदों। प्रिन्सिपाल डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी बिथाङा फरायसाफोरनि मेम'रेन्डाम गथायनायखौ आजावनानै नायबिजिरनानै थाबैनो दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय रादाय होदों। बिथाङा लोगोसे बुंथिबावदों दि थाबैनो इनकुवेरि कमिटि जिरायनाय जागोन। बेनि रिपर्ट होनायनि सायावनो बिथा खालामनानै 36निफ्राय 72 घन्टानि गेजेराव गोख्रों राहा लानाया जागोन। लोगोसे बुंथिबावोदि दायनिगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जागोन आरो सार्भिस रुल बायदियैबो साजा होनाय जागोन। जायनाखि दायनिगिरिनि हेंथा पुलिस थानायाव फरायसानि नखरनिया केस फाइल खालामखाबाय। बेनि थाखाय दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाया पुलिसनि खामानि जागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। मेघालयायाव कंग्रेसनि गिदिर खहा। कंग्रेस दोलोनि 62 MLAफोरनि मादाव 12 MLAफोरानो कंग्रेस दोलो एंगारनानै TMC दोलोआव जइन जाबाय। बे खौरांखौ कंग्रेस दोलोनिफ्राय अफिसियेलि फोसावनानै होआखैब्लाबो TMC दोलोनिफ्राय फोसावनानै होबाय आरो खौराङाव मोननाय बायदिब्ला मेघालयानि एसेम्ब्लियाव 12 कंग्रेसनि MLAफोरा मोनसे जइन लेटारबो गथायदों। मख'नो गोनांदि कंग्रेस दोलोनि 12 MLAफोरा TMC दोलोआव हाबहैनायनि मादाव मेघालयानि बारग' गिबि मन्थ्रि एबा चिफ मिनिस्टार मुकुल सांमा बिथाङाबो TMC दोलोआव हाबबाय होननानै खौरां मोननाय जादों। बारग' गिबि मन्थ्रि मुकुल सांमाया दानि मेघालया एसेम्ब्लिनि बेरेखा दोलोनि गाहाय दैदेनगिरिमोन। बिथांनि कंग्रेस दोलो एंगारनानै TMC दोलोआव हाबहैनायाव कंग्रेस दोलोनि मोनसे गिदिर खहा जादों। मख'नो गोनांदि मेघालयानि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव गासै मोन 60 मासि दंमोन। बेनि मादाव 19आ कंग्रेस दोलोनि MLAमोन। नाथाय दा कंग्रेस दोलोनिफ्राय 12 MLAफोरानो TMC दोलोआव हाबहैनायनि उनाव कंग्रेस दोलोआव 7ल' MLA दंसै। गोसो होथावना दि TMC दोलोआ थांनाय 2018 मायथाइयाव जेबो बिसायख'थि गेलेयालासेनो कंग्रेसनिफ्राय 12 MLA TMC दोलोआव हाबहैनायनि उनाव रुलिं पार्टी नेशनेल पिपल्स पार्टी NPPनि गाहाय बेरेखा दोलो जानो हाबाय। दा लासै लासै TMC दोलोआ सा सानजा भारतआव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानो थांगासिनो दङ। सावरायलायनाय बायदिब्ला फैगौ MP इलेक्शनाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों TMCनि दैदेनगिरि अदेबानि सोनाब बंग'नि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथाङा गोख्रोङै जुजिगोन।
इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिया नेशनेल फेमिलि हेल्थ सार्भे NFHS एडिशन 5 नि रिपर्टखौ फोसावनानै होबाय। इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिनि NFHS एडिशन 5 नि रिपर्टनि बायदिब्ला भारताव आइजोफोरनि सुबुं अनजिमाया हौवाफोरनि सुबुं अनजिमानिख्रुइ गिबिसिन बांसिन जादों। जेब्लानिफ्राय NFHS खौ 1992 मायथाइयाव सार्भे खालामजेनदोंमोन अब्लानिफ्राय हौवाफोरनि सुबुं अनजिमाया बांसिनमोन, नाथाय बे खेबाव आइजोफोरनि सुबुं अनजिमाया गिबि खेबनि थाखाय बांसिन जादों। इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिया NFHS एडिशन 5 नि रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला भारताव दा मोनफ्रोमबो 1000 हौवाफोरनि सुबुं अनजिमाजों रुजुनायाव आइजोफोरनि सुबुं अनजिमाया 1020 आरो आसामाव मोनफ्रोमबो 1000 हौवाफोरनि सुबुं अनजिमाजों रुजुनायाव आइजोफोरनि सुबुं अनजिमाया 1012। थांनाय 5 बोसोराव आसामाव मोनफ्रोमबो 1000आव हौवाफोरनि सुबुं अनजिमाजों रुजुयोब्ला आइजोफोरनि सुबुं अनजिमाया 964 मोन। अदेबानि हौवाफोरजों रुजुनायाव आइजोफोरनि सुबुं अनजिमाया जेब्लाबो खममोन। नाथाय दा 2019-20आव उल्था जाबाय। गिबि खेब आइजोफोरनि सुबुं अनजिमाया हौवाफोरनिख्रुइ बांसिन जाबाय। इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिया सुबुं अनजिमानि सायाव रिपर्ट दिहुननायनि अनगायैबो गुबुन बिथिङावबो रिपर्टखौ दिहुनदों, जेरै सोलोंथाइनि सायाव रिपर्टखौ दिहुनदों। रिपर्टनि बायदिब्ला 15 निफ्राय 49 बोसोरनि गेजेराव आसामाव आइजोफोरनि सोलोंथाइनि जौखोन्दोआ 75.1 जौखोन्दो, हौवाफोरनिया 87.6 जौखोन्दो आरो नेशनेलाव आइजोफोरनि सोलोंथाइनि जौखोन्दोआ 71.5 जौखोन्दो आरो हौवाफोरनिया 84.4 जौखोन्दो। गसाइगावआव थानाय ब्लुमिं बार्ड्स फरायसालिनि 11 फरायसाफोरा डेयरी मिल्क चकलेट जानानै हरखाबै गोबानाय आरो उदै सानाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला ब्लुमिं बार्ड्स फरायसालिनि थाखो 5आव फरायनाय सासे हौवासा फरायसाया गावनि जोनोम सान फालिनो थाखाय न'निफ्राय डेयरी मिल्क चकलेट लानानै फैदोंमोन आरो थाखोनि लोगोफोर गासै 25 जनसोनो चकलेटखौ राननानै होदोंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला फरायसाया फोरोंगिरिफोरनो मिथिहोआलासे जोनोम साननि चकलेटखौ लोगोफोरनो राननानै होदोंमोन। चकलेट जानायनि उनावनो थाखोनि 11 फरायसाफोरा गोबानाय आरो उदै सानाय जादों। उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननायाव इन्जेक्सन आरो सेलाइन होनायजों फरायसाफोरा मोजाङाव फैफिननो हादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।